गोजाम आरो गोदानखौ लोगो हमलायना फोरबोनि समाव बोथिसे ओंखाम जानाय हाबाफारि बानजायदों पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोरगिदिं बड'लेण्डआव मागो दमासि फोरबोनि रंजाफुनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै आगु आरो दानि एबसुनि बिबानगिरि, समाज सिबियारि, लिरगिरि, थुनलाइगिरि, राजखान्थिगिरि, फोरोंगिरि, गामि आफादनि बोसोनगिरि, आफादगिरि बायदि मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगो हमलायना बोथिसे ओंखाम जानाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरि बिथांमोनहा बे हाबाफारिनि गेजेरजों फैगौ समाव ओनसोलाव राव, धोरोम, हारि बासिख'नाय गैयाजासे गोजोन खौसेथि गायसननायनि गेजेरजों गोग्गो समाज दानायाव माबायदि आवगायलांनांगौ दं बेनि सायाव आगु दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय बोसोन लानाय नुनो मोननाय जायो। पानेरि दख'रा एबसुनि बारग' बिबानगिरि लोगोसे बे पानेरि ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि गेदेमा सुबुं बिथांमोनजों जोङो दिनै पानेरि दख'रा एबसुनि मावखुलियावहाय लोगो हमज्लायनानै गेट टुगेदार मोनसे हाबाफारि लादों। बिनि गेजेरजों जोङो पानेरि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो मेलेमजिबि बिथांमोननि सुबुरुन आरो साजेसनफोरखौ जोङो लादों। लोगोसे बे ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि गोदो बड'लेण्ड आन्दलन समनि सोमावसारनायनिफ्राय जागायनानै आथिखालसिम जाय गेदेमा बिथांमोना दासिमबो दङ बे ओनसोलनि थाखाय खामानि मावबाय थादों। दा बे बिथांमोनखौ जोङो दिनै हांख्रायदों जे आथिखालनि पानेरि दख'रा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे बै बारग'लांनाय बा गोदोनि बारग' बिबानगिरि बिथांमोनजों जोङो लोगो हमज्लायनानै माखासे सुबुरुन साजेसन जोङो लादों आरो बिथांमोननिफ्राय माखासे बोसोनखौ जोङो दिनै मोनदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो पानेरि ओनसोलखौ माखासे बिथिङाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय माखासे बिथिङाव जोङो खामानि मावनांगौनि थाखाय जोङो खौसेयै दिनै जोङो लोगो हमलायनानै बोथिसे ओंखाम जानाय हाबाफारिखौ जों रनसायदों। जिहेतु बोथिसे ओंखाम जानायनि गेजेरजों दमासि फोरबोनि सिगां नैबे समाव जिहेतु लोगो हमलायबाय, गोजाम बिबानगिरिनिफ्राय माबायदि मददथि मोनगोनखौ नोंथाङा हास्थायो? बे समाव जोङो गोदोनि बा बारग' बिबानगिरि बिथांमोना जोंनो थांनाय समावबो जोंनो माखासे सुबुरुन, थुलुंगा आरो मदद हेफाजाबखौ जोंनो अरायबो होबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो जों बिथांमोननिफ्राय अराय मदद, हेफाजाब आरो थुलुंगाखौ जों मोनबाय थागोन होननानै जों आसा खालामो। फैबाय थानाय समाव नोंथांनि जि बिबान बुब्लि बे बिबान बुब्लिनि गेजेरजों माबायदि खामानि मावनायखौ पानेरिनि रायजो राजानि थाखाय मा सानो? आं फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बोथोराव जोङो पानेरि ओनसोलनि माखासे हाबाफारिफोरखौ जोङो बे पानेरि ओनसोलखौ लानानै जोङो माखासे बिथिङाव जों जौगानांगौनि थाखाय खामानि मावनांगौ दङ। बेखायनो जोङो बे ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनखौ खौसे खालामनानै बे खौसेयै जोङो फैबाय थानाय समाव पानेरि ओनसोलखौ जोङो बोरैहाय जौगाहोनो हायो बे बिथिंखौ लानानै जोङो साननाय जादों। हयथ' पानेरि दख'रा एबसुनि सिङावबो गोबां बर' गामिफोरा माखासे कलेज आरो फरायसालिनि जेंनायाव दं, फोरोंगिरिनि जेंनायाव दं आरो बिजोंनि जेंनायाव दं, बेफोरनि बेलायाव नंगौ, जोंहा पानेरि ओनसोलाव गोबां बिदि फरायसालि, गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि, कलेजफोरा माखासे भेन्सार महरै जोंहा दङ। बे ओनसोला मोनसे ओरैबायदि ओनसोल, जोंहा भारत भुटान मोनसे सिमा ओनसोल गोलैयो। बेवहाय सोलोंथाइनिल' जेंना नङा, जोंहा हा हुनिबो माखासे जेंना बे ओनसोलाव दङ। जोंहा माखासे हाया दासिमबो माखासे मियादि पट्टानि जोंहा महर मोनाखै। बेफोरनि गेजेरावबो जोङो बेफोर खामानिखौबो फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरखौ लानानै बोरैहाय जोङो मावलांनो हायो बेखौ लानानै जोङो सिन्था खालामनाय जादों।